Hello friends, फरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासिबो मोजां दङ दा बिग आपडेट स्किमनि सायाव जाय नोंथांमोना स्किमनि कमेन्ट्स खालामगासिनो दङ बेनो जाबाय सेल्फ हेल्प ग्रुपआव रां मोनगोन आरो मोना देन बेनिफ्राय फैबाय सीएमनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव दा बिनि सायावनो आपडेट लाबोदों दा अफिसियेल आपडेट मा फैदों बेनि सायावबो डिसकास खालामगोन एन्ड बेनिफ्राय गभर्नमेन्ट स्किमनि सायाव डिसकास खालामगोन आरो बेयाव ओरैबायदि बाथ्रा जाबाय इलेक्सन जासिगोन डेट फोसावबाय बेखौथ' मिथिखाबाय स' बिनिफ्राय एमसिसि नांबाय अब्ला माखासे स्किमफ्रा बन्द जायो एबा माखासे खामानिफ्रा बन्द जायो जेरावहाय माने माना दङ एबा रेस्ट्रिक्टेड दङ जेरावनोखि खामानिखौ मावनो हायै जायो दा बेनि सायाव डिसकास खालामगोन अब्ला नोंथांमोना माने रांखौहाय मोनगोन ना मोनथ'वा अब्ला इलेक्सननि सिगां स' बिनि सायाव गोबाव खालामला जों थांसै डाइरेक्ट अफिसियेल साइडआव सीएमनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव एन्ड बेनिफ्राय बारा गोलाव जाया भिडिअआ जाय नोंथांमोना स्किम लादोंमोन एप्लाइ खालामदोंमोन भिडिअ नायजोब अब्लानो बुजिगोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन भिडिअ नुदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना फैबाय थानाय समाव साख्रिनि आपडेट आरो लोगोसे गभर्नमेन्ट स्किमनि सायावबो लननि सायाव नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थानो हायो दा जोङो फार्स्टआव फैबाय सीएमनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव बेनिफ्राय रिसेन्टलि माखासे कमेन्ट्स फैदों जे जायनाखि फाइनाल साबमिट खालामाखै कल फैदों नामा स' खायसे कल फैदों होनना बुंदों अब्ला नोंथांमोना थांबानो जाबाय जुदि लिंहरदोंबा मोजांनि बाथ्रा नोंथांमोनखौ जुदि नोंथांमोनखौ चान्स होयोबा एबा अरेलखौ लायोबा नोंथांमोना माने स्किमखौ मोनगोन 1 लाख बे बोसोराव मोनगोन नोंथांमोना बेनिफ्राय सीएमआ बुंनाय बादिबा नैबे मार्च दानावनो सोगोन होनना बुंदोंमोन नाथाय दायो नोंथांमोना मिथिबाय इलेक्सन डेट फोसावबाय नोंथांमोननि इलेक्सना फेज 3 जागोन आसाम स्टेटआव फार्स्टआव 19 एप्रिलाव एन्ड सेकेन्डआ 26 एप्रिलाव अके एन्ड थार्डआ नोंथांमोना 7 मेआवहाय जागोन एन्ड बिनिफ्राय रिजाल्टआ जोंहा 4 जुनावसो जागोन 4 जुनावसो जोंहा जागोन माने स' गोबां लेट जागोन जुदि बे मडेल कड अफ कन्डाक्ट नांबाय अब्ला जेबो खामानि जायाब्ला अब्लाथाय डाइरेक्ट जुनावसो मोननायनि चान्सआ दङ नाथाय जों बेखौ दोनथ'नानै ओरैबायदि जाय स्किमा सिगांनो सोलिबाय थानाय बेफोरो माने खामानिया सोलियो नाथाय गोदान निउफ्रासो माने माखासे बेयाव जेबो इमप्लिमेन्ट जाया इलेक्सननि उनावसो जागोन दा जेबो जाया गोदानफ्रा जेरैहाय अरुणोदय 3.0 दायो टटेलि जाया बे जाबाय जुलाइआव जानायनि चान्सआ दंसै अके मानोना जोंहा रिजाल्टआनो डाइरेक्ट जुनावसो मोनगोन नालाय बेखायनो जुन जुलाइआवसो बियो अरुणोदय 3.0 जानायनि चान्सआ दङ बेनिफ्राय फिनकेसनाबो बाट जोंनिया आसामनि नोंथांमोननि MMUA स्किम जेरावनोखि नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुप बेनिफ्राय सीएमनि आत्मनिर्भर स्किम दा बेफोर माने सोलिबाय थाखानायमोन माने अनगयिं खामानि सोलिबाय थानायमोन एबा जाबायानोमोन एप्रुभ जाबायानोमोन बा खायसेया माने भेरिफाइडबो जाबायमोन अब्ला बिथांमोना सीएमआ बुंदों जे नोंथांमोननि एकाउन्टआव नोंथांमोननि ग्रुपआनो जा एबा सीएमआनो जा नोंथांमोननिया माने स' नोंथांमोना बे मार्च दानाव हाबनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन स' बेनिफ्राय आं गाबोन मोनसे खबर लाबावगोन जे नोंथांमोननि अरेलखौहाय लादोंना लायाखै सीएमनि आत्मनिर्भर स्किमनि सायावहाय जुदि लादोंब्ला अब्लाथाय नोंथांमोननि एकाउन्टआव राङा माने मार्चआवनो हाबनायनि चान्सआ दङ आरो जायखिजाया इलेक्सननि सिगां मार्च एप्रिलाव हाबनायनि चान्सआ दङ स' बिनिफ्राय नोंथांमोननि MMUA स्किमा नोंथांमोना बेखौ बुंदों दे बेनिया माने फर्म साबमिटआ जाखाजोब्बाय नालाय स्किमा सोलिबाय थाखादोंमोन नालाय बेखायनो बिथांमोना बुंनाय बादिबा नैबे 10,000 रांखौहाय माने मार्च दानावबो जायखिजाया थि सम गैयालासे बुंदों आरो जायखिजाया समावनो एकाउन्टआव हाबनायनि बाथ्राखौ बुंदों स' बिनि सायावबो गाबोन समबार स' गाबोन अफिस खला देन गाबोननो आपडेटआ फैगोन गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामबावगोन फिन खनसेबाव जे मडेल कड अफ कन्डाक्टआवहाय बे रांखौहाय सोगोन ना सोआ गाबोन लेटेस्ट आपडेट समबाराव अफिस खला अफिस लेभेलाव खबर लागोन एन्ड बेनिफ्राय आं नोंथांमोननोहाय नेक्स्टआव गोदान भिडिअ होगोन नाथाय सीएमआ बुंनाय बादिबा सीएमआथ' बुंदों जे बिथाङा मिथिखायो जे एमसिसि नांनायखौहाय माने कड अफ कन्डाक्टखौहाय मिथिखायो अब्लाबो बुंदों जे मार्चआवनो सोगोन होनना बुंदों अब्लाथाय सोनायनि चान्सआबो दङ जानांगौ दा जायखिजाया नोंथांमोनजोंहाय लेटेस्ट आपडेटआ गाबोन फैफिनसिगोन एन्ड जोंहा ओरैनो सिम्पल बाथ्रायाव मडेल कड अफ कन्डाक्टआव जायखिजाया स्किम जायखिजाया इन्टारभिउआ जाया अके गोदान फ्रेशआ जाया बाट जुदि जाबाय थाखानायफ्रा जानायनि चान्सआ थायो स' बेनिफ्राय नेक्स्टआव गोदान आपडेट फैगोन बाट बिटिसिनि दायो फरेस्टनिया एप्लाइआ सोलिगासिनो दङ मडेल कड अफ कन्डाक्टआवबो हमना ला फर्म साबमिटआ जागासिनो दङ बिनि लास्ट डेटआ 3 एप्रिलसिम थागोन नोंथांमोना डाइरेक्ट स्पिड पस्ट खालामना हरबानो जाबाय एबा खाथि खालाना डाइरेक्ट नोंथांमोना CSB अफिसाव नोंथांमोना साबमिट खालामनांगोन बे दङ क'क्राझाराव आरो बेनो जाबाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड होनना बुंनाय जायो जेराव नोंथांमोना बिटिसिनि मोनसे साख्रिनि सिलेक्सन खालामग्रा कमिटि दङ बे बिथांमोनाहाय फर्म साबमिट खालामदों एबा लाखिगासिनो दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे बेखौहाय होयो